सार बिथाङा रिसर्स पार्सन हिसाबै बाहागो लाफैगोन आरो बिथांनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ मोनसे उत्साह उद्दीपना जों होनो नागिरदों आरो निस्सय जों बेयाव माने जाफुंसारगोन बेखौ मिजिंथिदों आरो खंगे खंगे बे एखे समावनो जों माने एग्रिकालचार सेमिनारबो लादों जाय एग्रिकालचार सेमिनाराव जोङो पद्मश्री एवार्डी जोंहा चिरांनिफ्राय मन'गिदेत बिथाङा बाहागो लाफैगोन लोगोसे केबिके लालपुलनिफ्राय बेयाव रिसर्स पार्सन हिसाबै बाहागो लागोन दा जोंनि आबादारि बिथिङावबो एसे माने जोङो एसे सांग्रांथिखौ लाबोनो जिहेतु नाजाबोबाय थादों दा बे हाबाफारियाव जोङो बे एग्रिकालचार सेमिनारखौ जों लानाय जादों दा बेजों लोगोसे जोंनि एबसुनि जिखिनि बारग' बिबानगिरिफोर बिथांमोनखौबो लानानै जों सावरायनायनि मोनसे खाबु लादों बेखिनि हाबाफारिफोर जों लानाय जादों मोनाबिलियाव 19 डिसेम्बरनि मोनाबिलियाव फिन खनसेबाव जों डेलिगेट जिरायगोन आरो बे डेलिगेटनि गेजेरजों जोंहा जिहेतु टार्मिनेटिं सेसन बेवहायनो गोजाम बडि सिमफायनाय गोदान बडि दानाय बेफोर हाबाफारिफ्रा बे डेलिगेटआव जोंहा जागोन 20 डिसेम्बर बे 20 डिसेम्बराव जोंहा अपेन सेसन जोंहा दङ जोंनि बे कनफारेन्सनि बयनिख्रुइबो मोनसे देरसिन हाबाफारि होननानै जों बुंनांगोन जाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि माने साक्सेस जानाय आरो फेइलार जानायफ्रा बेरखाङो आरो बे हाबाफारियावहाय जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मन'गिदेत आफादगिरि दिपेन बर' सार बिथांखौ गाहाय आलासि महरै जों हांख्रायनाय जादों बेखेवगिरि महरै बिटिआरनि गाहाय बिथां मन'गिदेत प्रमद बर' सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों लोगोसे डिपुटि चिफ बिटिआर आरो गुबुन गुबुन माने दैदेनगिरिफोर जोंनि बर'खौ गुबुन गुबुन आफादाव थानानै दैदेननाय बिबान लाबोनाय गेदेमा बिथांमोना बाहागो लागोन आरो लोगोसे बे अपेन सेसननि एसे आगोल आङो माने फोरमायनो नागिरगोन जे जि मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव जोङो बान्था जों होबोबाय थानाय जादों मोनफ्रोमबो बोसोरावहाय गतिके बे मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव बे बान्था बावनाय हाबाफारिखौबो जों लादों आरो बेयाव बान्था मोनगिरि बिथांखौ जोङो दसे उनाव माने डिक्लेयार खालामनाय जागोन दिनैनो नैबे अर्थात 16 डिसेम्बर दिनै दसे उनाव जों डिक्लेयार खालामनाय जागोन बेखिनि हाबाफारिफोर जों लानाय जादों आरो अपेन सेसननि उनाव जों खोब बेबायदि कालचारेल नाइट हिसाबै जों लानाय जायाखै बेखौ आं फोरमायखानो नंदों परिबेस आरो परिस्थितिफोरखौ जों एसे नायनानै बे कालचारेल नाइट जों बेबायदि लानाय जायाखै खिन्थु माखासे मानि जोंहा मेथाइ खनगिरि मोसागिरिफोर बेबायदि जों हांख्रायनाय जादों जोंहा बिग्राय ब्रह्म बिथां लोगोसे नितामनि जोंहा थाबाय फुकन बर' आरो गुबुन गुबुन जोंनि मेथाइ खनगिरिफोर बिथांमोना बाहागो लागोन आरो बेखौ बिथांमोना अपेन सेसन जोबनाय लोगो लोगो खुनु गेप जों दोननाय नङा गेजेर गेजेर बिथांमोननि मेथाइ खननायखौ जों खोनासंनो मोनगोन आरो लोगोसेनो अपेन सेसन जोबनाय लोगो लोगो माखासे मानि ग्रुप्सफोर दङ जोंहा मोसाग्रा हान्जा बिथांमोना मोसागोन मेथाइ खनगोन मेथाइ खनगिरिफ्रा लोगो लोगो बेखिनिखौ माने खालामनानै जों एसे सोरां बारां फोजोबनाय जागोन जोंनि हाबाफारिनि कमप्लिट तालिका जों बेबायदि एसे खालामनाय जादों बेवहाय नोलोबारि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जोंनि बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार महर होनायाव बयबो जाहाथे बाहागो लाफैयो आं बेखौनो खावलायगोन आरो जोंनि जिखुनु हाबाफारियावनो जाहाथे बेयाव आमुगासो थानो मोनो जे जों थानो मोननाय नङा दां बेबायदि होननाय जेबो गैया जाय जेरै हागौ जों सेमिनारफोराव एसे बाहागो लानो जाहाथे बयबो गोसो होयो बे इडुकेसन सेमिनारावनो जा एग्रिकालचार सेमिनारावनो जा बियो बयनिबो थाखाय अपेन जों इनभाइटेसन हिसाबै बेबायदि सोरखौबा बेक्तिगत बेबायदि होनाय जायाखै बे इनभाइटेसना बयनिबो थाखाय आरो बयनिबो थाखाय जों अपेन होनाय जादों अपेन सेसनावबो बयबो बाहागो लाफैनांगौ आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मा खामानि मावदों आरो आथिखालनि थासारि आरो लोगोसेनो बिटिआर माने जि गोजोन गोरोबथा बिनि जिखिनि आपडेटफोर निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगिदेत आफादगिरि बिथाङा जोंनि गेजेराव होलांगोन बेफोर गासै मेसेजखौ जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों मोननो हायो बा लानो बयबो फैयो आं बेखौनो खावलायबाय स्पेसियेल हिसाबै जोङो नै गुबुन बेबायदि आलादा रोखोमनि खोब बेबायदि खालामनाय जायाखै खिन्थु जों जिखि हाबाफारि लादों बा सिगां समफोराव जों नैबे
जिथु हा हुनि बिखय जे डेलिगेटआवनो मोनसे सेमिनार टाइपनि जों लानाय बेफोरखौ जों खालामबोनाय जायाखै खिन्थु बेफोरखौनो जों लानाय जादों बे मोनसे आरो लोगोसेनो जोंहा बे जोंनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला नङा दरं जिल्ला होननाय दाजेननायनिफ्राय लानानै जिखिनि बिबानगिरिफोर जों हानायसेबाङाव बै बिबानगिरिफोरखौ एसे माखासेखौ जों मोनहास'वाखै जिखिनिखौ जों मोनबाय बिथांमोनखौ जों लिंनानै बेवहाय बारग' दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' जातीयताबादनि सोमोन्दै जों एसे सावरायनानै आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंनि बारग' दैदेनगिरिफ्रा माबायदिहै दैदेनलांजानायखौ लुबैयो आरो बर' जाथिखौ जुदि जोंनि जिथु थांखिफोर बै थांखिसिम मोनहैहोनांगौब्ला जोंनि इनिसियेटिभफ्रा जोंनि खामानि मावनांगौआ माबायदि जागोन बेफोर गासैखौ जों सावरायनो थाखाय मोनसे खाबु लादों दा बेनि थाखाय स्पेसियेल हिसाबै बे मोननै हाबाफारियानो जागोन आरो बेबायदि गुबुन एकदम माने स्पेसियेल होननानै जों बेबायदि खालामनाय जायाखै खिन्थु स्पेसियेला जोंनि गासैबो हाबाफारिया स्पेसियेल जागोन खिन्थु बे गासैबो स्पेसियेल जागोन आरो बयनिबो बाहागो लानायखौ जों बेखायनो नागिरदों आरो जाहाथे थांनाय समफोराव बबेबा हाबाफारियाव 100 जन जादोंबा देग्लाय 200-250 जानांगौ बे स्पेसियेल मोनसे दा बेखिनिखौ जों एसे जेरैखि जाया नांथाब नाजानाय जादों आरो बेवहाय रायजो राजानि मददथि नांगौ आरो आसा खालामदों बयबो रायजो राजानि मददथिखौ जों जेरै लुबैदों जों जेरै हास्थायदों सानदों बेबायदि जों मोनगोनखौ मिजिंथिदों जे 50थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ जों एसे फालिथाय हिसाबै खालामनो नागिरदों जिहेतु 50 बोसोर जाबाय माने 50 खेब जाबाय जोंहा खुंबोनाया बैसो हिसाबै 52 बोसोर जों कमप्लिट जाबाय खिन्थु कनफारेन्स बा कनभेनसन खुंबोनाया माने 50 खेब जाबाय जोङो दा बे हिसाबै 50 होनोब्ला ओरैनो एसे माने गल्डेन जुबलि बा सनाथि मायथाइ बेफोरबायदि मोनसे माबा जायो दा बेखायनो बे 50 जिथु नाम्बार बेखौनो एसे मानबो खालामनानै बेखौ एसे फालिथाय हिसाबै जों लांनो नागिरदों आरो बेखौ जिहेतु जों मोनसे फालिथाय हिसाबै लादों दा बे हिसाबै खोब माने हानायसेबाङाव जों गाजा गोमजायै बे फारिलाइखौ खुंनो जों सानदों 18 अक्ट' डिसेम्बर दाननि 2024 बिनिफ्राय जागायनानै 19 आरो 20 अक्ट' बे सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जों बे 50थि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामनाय जादों इतिमयधे जिल्ला आफाद हिसाबै जोंनिफ्राय जिखिनि बिनि थाखाय बे हाबाफारिनि थाखाय प्रिपेरेसन खालामनांगौ जों अलमस्ट माने 99% जों कमप्लिट खालामबाय आरो जों बिनि थाखाय प्रस्तुतसै बानजाय आफाद हिसाबैबो फ्राय जों नुनो मोन्दों बिथांमोननि खामानि मावनायफ्रा जथेस्थ'खिनि डेभेलप जाबाय फ्राय 90%आ कमप्लिटआनो जाबाय एसे एनै दङ बेफोर गासैबो जागोन दा बे जिखिनि हाबाफारिफोर जों बेयावहाय लादों बे हाबाफारियाव जों माखासे माने आलासिफोरखौ लिंहरनाय जादों जिहेतु बिथांमोननिफ्रायबो जों कनसेन्ट लानाय आरो बिथांमोनखौ हांख्रायनाय बेफोर गासै खामानिफोरा जाजोब्बाय हाबाफारिया जानोल' बाखिसै दा हाबाफारिखौ एसे ब्रिफिं होनो नंबाय जे 18 तारिख बा 18 डिसेम्बरावहाय जोंहा फुंबिलिनिफ्रायनो हाबाफारिया जागायगोन जिहेतु जोंनि गाहाय दरखं बेखेवनाय सायनासालि बेखेवनाय डेलिगेट माने थान्दै हल बेखेवनाय आलासि जिरायसालि बेखेवनाय बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया फुंबिलि 7:45 रिंगानिफ्राय जोंहा जागायगोन बेनिफ्राय बे 18 डिसेम्बरावनो जोंहा जिहेतु माखासे मानि बिफानारि बादायलायनायफोर जोंहा थायो जेरै गेलेमु आयदानि बादायलायनाय भलिबल काबादि आइजोफोरनि हिन्जावसाफोरनि काबादि बेबायदि थायो बे गासैबो 18 अक्ट'आव जागोन लोगोसे थुनलाइयारि बादायनाय जोंहा 18 अक्ट'आवनो जोंहा जागोन बेवहाय जोंनि फरायसाफोर थाखो 8निफ्राय जागायनानै 12 सिमहालागि बेयाव लिटारेरि माखासे कम्पिटिसनफोर दङ बेयावहाय बाहागो लाहोनाय जागोन बेजों लोगोसे बाथ्रा दान्थेनाय जोंहा बेवहाय जायो मोनसे टपिक जों थिग खालामदों बेनि सायाव बेयाव बाथ्रा दान्थेनाय जागोन बेवहायबो जोंनि फरायसाफोरानो बाहागो लागोन दा बेनि थाखाय जोंनि दखरा आफादफ्राबो रेडि जोंनो फरायसा आफादफोर माने फरायसाफोर जिखिनि जों बेवहाय लाबोनानै बाहागो लागोन बेनि थाखाय फ्राय प्रस्तुतिया जोंहा दखरा आफादफ्राबो दङसै दा बेनि उनावहाय मोनाबिलियाव जों थान्दै मेल जिरायगोन 18 अक्ट'नि मोनाबिलि 5:30 रिंगानिफ्राय जोङो थान्दै मेल जिरायगोन बेवहाय थान्दै मेल बेखेवगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनि सिगां
जोंनियाव खौसे आरो गोजोनखौ हास्थायनानै आलारि बाथि सावनाय फोजोंनाय बे हाबाफारिबो जोंहा दङ। बेयाव लोगो आफादगिरि खोरोमदाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माना गेदेर बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बे डेलिगेट जिहेतु जोंहा मोननै सेसन जों मोनगोन, दा बे डेलिगेट मोननै सेसन मोनगोन हिसाबै जों माखासे माने जोंनि इसुसफोरखौ सावरायनायनि मोनसे खाबु जों मोनगोन आरो बेखौ जों लानो नागिरदों। दा बे हिसाबै बेबायदि जों सावरायलायनायनि गेजेरजों केबिनेटआव सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे ग्रन्थ'आव जों फैदों जे 19 अक्ट'नि जिथु डेलिगेट जों जिरायगोन बै सानखालि जोंनि ओनसोलाव दायो बिटिआर गभर्नमेन्टआ हा हु नामजारि खालामनाय, ट्रेन्सफार खालामनाय, दा बेफोरनि माखासे माने दरजाखौ खेवनानै होनाय जादों। दा गतिके बेखौ जोंनि गेजेराव खिन्थु पाब्लिक एवेयारनेस गैया बहुतआ माबायदि खालामगोन, बोरै खालामगोन, आरो माखासे समफोराव जोंनियाव फैयो पाब्लिकफ्रा, बहाबा अफिसारफ्रा सोरबा माने नों मण्डलफ्रा एसे जोंनि सादारन रायजो राजाफोरखौ थगायनाय मानाय बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरखौ जों नुबोबाय थादों, मोन्थिबोदों। दा बेखायनो मोनसे सजागता जों लाबोनो थाखाय जोंनि दखरा आफादनि साफ्रोमबो जाहाथे हा हुनि बिखय एसे मोजाङै मिथियो, लोगोसे बेयाव डेलिगेट जिरायनायफ्रा हा हुनि बिखय बोरै ट्रेन्सफार खालामनो हायो, मा हाया ट्रेन्सफार जायो, आरो बेखौ खालामनांगौबा मा खालामनांगौ, बेफोर गासैखौ एसे डिटेल मोनसे सावरायनो थाखाय सासे रिसर्स पार्सन जों लाबोनो थाखाय नाजादों। आरो बेखौ इतिमধ্যे जों कन्टेक्टबो खालामबाय थानाय जादों। गभर्नमेन्ट फारसेनिफ्रायनो सासे मोजां बे हा हुनि लेन्ड एन्ड रेभिनिउनि सासे बेक्तिखौ जों एसे कन्टेक्ट खालामबाय थानाय जादों। गतिके बेखौ जों सावरायनाय जागोन। बेवहाय जोंनि जेसेबांखिनि डेलिगेटफोर दङ बिथांमोना निस्सय हा हुनि बिखय क्लियार जालांगोन आरो बेखौ माने जोंनि रायजो राजाफोरनो जाहाथे बे मेसेजखौ लाना थांनानै होयो, आं बेखौ खावलायगोन। बेनिफ्राय 19 डिसेम्बराव फुंबिलिनि समाव जोंहा फिरफिला दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायनिफ्राय जागायनानै बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय बिदि हाबाफारि जों लादों। दा बिनि उनाव नेक्स्ट 10 रिंगानिफ्राय जोङो सोलोंथायारि सांग्रांथि मेल बा इडुकेसन सेमिनार जों लानाय जादों। जाय इडुकेसन सेमिनारावहाय जोङो जोंनि माखासे मानि APSCयाव उथ्रिसार जानो हानाय, थुनलाइयारि बान्था मोननाय बेफोरबायदि बेक्तिफोरखौबो जों माने मान बावनाय हाबाफारि जों बे एखे प्रग्रामावनो जों लाफानाय जादों। लोगोसे जोंनि जिथु रोंगौथि सायख' आनजाद जिल्ला आफादा खुंनाय, बेयावहाय सेथि, नैथि, थामथि माने थाखो मासि आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय लादों। बेयावहाय गाहाय आलासि महरै रिसर्स पार्सन महरै जोंहा नैबे नोलोबारि बे ओनसोलनिनो बयनिख्रुइबो जोंनि जिल्लानि मादावथ' बयनिख्रुइबो रोंखा राखा, बर'नि मादावनो फ्राय रोंखा राखा सासे बेक्ति, जाय बिथाङा हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव प्रफेसार महरै दा खामानि मावनानै दङ, बिथां प्रफेसार